बयखौबो गिबियावनो बरायबाय दिनै क्लास 10 नि मेथ्सनि सोंनाय बिदां 3.5 नि नाम्बार 2 खौ आं सल्व खालामगोन सिगांनि भिडिअ आव नोंसोरनो नाम्बार 1 नि जेसेबां क्वेश्चन्स नोंसोर दायो नुगासिनो दङ बे गासिखौ सल्व खालामनानै होजोबदोंमोन जुदि नोंसोर नायनोब्ला नैबे खनानि आइ बाटनाव थांनानै नाय नाम्बार 2 आव बिदिब्ला मा दं नायलांदो ए आरो बी नि मा माननि थाखाय गाहायनि हांखोआरि समानथाय जराया जोबथाहै रोङि अनजिमानि मावफुंथाय थायो बावहाय मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखि नोंसोरो जोबथाहै रोङि अनजिमानि मावफुंथाय थायो बे बाथ्राखौ इंलिश मीडियम क्वेश्चन्सखौ नायनि माबायदि For which values of a and b does the following pair of linear equations have an infinite number of solutions बे infinite number of solutions बाथ्राखौ गोसोआव लाखि आरो माब्ला जायो infinite number of solutions आं बेखौ नोंसोरनो नैबे नाम्बार 1 सल्व खालामनायावनो फोरमायखादों बिदिब्ला गिबियावनो नों एन्साराव लिरनानै लानो होनाय समानथायफ्रा इंलिश मीडियामफोरना लिर गिभेन इक्वेशन्स आर होननानै लिरनानै लादो बे जाबाय होनाय समानथायफोर दै क्वेश्चन्सआव नोंसोर नुखादों होनाय समानथायफोरखौ नै 2x + 3y = 7 आं बेखौ लिरबाय बहाय आरो a - bx + a + by 3a + b - 2 नै बिथिं बिदि दंमोन बेखौ बिदि लिरबाय बा दानिया जों बेखौ माब्रै सल्व खालामगोन गिबियावनो क्वेश्चन्सआव मा बुंदोंमोन नायहरफिनदो क्वेश्चन्सआव बुंदोंमोन जे बे होनाय समानथायफोरनि मा दंनो जोबथाहै रोङि गोबां मावफुंथाय दङनो बिदिब्ला जोबथाहै रोङि मावफुंथाया माब्ला थायो नैबे बाथ्राखौ गोसोआव लाखि दे इनफाइनाइटलि मेनि सल्युशन्सआ माब्ला थायो जेब्ला नैबे जायो a1/a2 = b1/b2 = मा जायो c1/c2 जायो अके बर' मिडियामफोरनाबो नायना ला नै जोबथाहै रोङि गोबां मावफुंथाय माब्ला थायो जेब्ला नैबे जायो a1/a2 b1/b2 = c1/c2 होमबा जोंनो a1 a2 मिथिनांगोन b1 b2 मिथिनांगोन c1 आरो c2 खौ जोङो मिथिनांगोन होमब्ला नों a1 b1 c1 a2 b2 c2 खौ नों मिथिनो थाखाय आं नोंसोरखौ सिगांनि भिडिअआवबो बुंबोदोंमोन बे समानसिननि राइट हेन्ड साइडथिं माने नै बिथिंजाय आगदाथिंजाय जेबो अनजिमा दोननाङा बेखौ बिथिं लांजोब होमबानो नोङो a1 b1 c1 a2 b2 c2 मोनसिगोन होमब्ला बेखौ बिथिं आलासि जानो लांदो +7 मोनना बिथिं आलासि जानो लांबा बियो -7 जाबाय बिथिं जेबो गैला 0 अके थिग बिदिनो बेखौबो बिदिनो लिरदो जेरै दं बियो जेरै थागोन नैबे बिथांमोनखौ बैथिं आलासि जानो लांसै आङो होमबा आलासि जानो लांबा मा जागोन नै बियो ओरै जागोन बेयो जिहेतु नोंहा 3a + b - 2 मोन ना नैबेमोन नाय नोंसोरो नै बिदिमोन नङा होमबा 3a + b - 2 बे 3a बिथिं थांबा + b आ बिथिं थांबा -2 आ बिथिं थांबा सिना सोलायहैसिगोन होमबा मा जागोन बियो नाय 3a आ -3a जासिगोन + b आ -b जासिगोन आरो 2 आ +2 जासिगोन अके आं नै बिथिं लिरनोसै +2 बिथिंथ' जेबो गैला समानसिननि बिथिं जेबो गैला जों बिथिं लांजोब्बाय नालाय मा थासिगोन जोंहा 0 थासिगोन माने नैबे 3a + b - 2 आ बिथिं बारहोजोब्बाय नालाय बिथिं जेबो गैला 0 थासिगोन अके होमबा जोंहा बेखौ जोङो नाम्बार 2 समानथाय बेखौ जोङो नाम्बार 1 समानथाय होननानै लादो नाम्बार 1 आरो नाम्बार 2 अके दानिया नोंहा a1 आ मा जागोन b1 आ मा जागोन आरो c1 आ मा जागोन बेखौ दिहुननो हासिगोन फार्स्ट समानथाय फार्स्टनिफ्राय नों a1 b1 c1 लागोन x जों थाफानाया a1 जागोन y जों थाफानाया b1 जागोन आरो x जोंबो गैया y जोंबो गैया जाय माने -7 मोनना बियो c1 जागोन होमबा बहाय x जों थाफानाया सोर a - b आ a2 जागोन y जों थाफानाया मा a + b आ b2 जागोन आरो c2 आ y जोंबो गैयि x जोंबो गैयि माने सोर बिसोरो -3a - b + 2 नैबेखिनिया -3a - b + 2 बिसोरो x जोंबो थाफायाखै y जोंबो थाफायाखै अके बुजिबाय जानांगौ नोंसोरो होमबा दानिया जोंहा मा होनना बुंदोंमोन समानथाय जरानि जोबथाहै रोङि गोबां मावफुंथाय दङ ओंखायनो जों नैबे बाथ्राखौ लिरगोन बे बाथ्रायानो जाबाय बे जिहेतु जोबथाहै रोङि गोबां मावफुंथाय दं जोबथाहै रोङि गोबां मावफुंथाय दं होनखादों कुइसन्सआवनो अके आं दहाय नोंसोरनो कुइसन्सखौ बुंखाबाय जोबथाहै रोङि गोबां मावफुंथाय दं माने इनफाइनाइट नाम्बार अफ सल्युशन्स दंनो होमबा इनफाइनाइट नाम्बार अफ सल्युशन्स थायोब्ला बा जोबथाहै रोङि गोबां मावफुंथाय थायोब्ला आं माखौ लिरनो हायो होन्दोंमोन नोंसोरनो दा बावैसो आं फर्मुला खिन्थादोंमोन ना नै बेखौ लिरनो हायो बे फर्मुलाखौ गोसोआव लाखि बे जाबाय जोबथाहै रोङि गोबां मावफुंथाय
बेवहाय बिनिखायनो होनाङा देयारफर होनाङा नैबावसो जागोन देयारफरा जिहेतु जोबथा हायदांनि गोबां मावफुंथाय दं ओंखायनो जों मा लिरनो हायो a1 by a2 equal to b1 by b2 equal to c1 by c2 नोंसोर कुवेसन्सआव होनाखै होमबा equations have an infinite number of solutions होनना बुंदों नै बर' मिडियामफोरनाबो नायना ला समानथाय जराया जोबथाहै रोङि अनजिमानि मावफुंथाय थायो होनना बुंदों जेब्ला जोबथाहै गोबां मावफुंथाय थायो अब्ला जों बेखौ लिरनो हायो बा नोंसोरो नायदो e1 by e2 equal to b1 by b2 e1 नि भेलुआ बेसे a1 नि भेलुआ 2 b1 a2 नि भेलुआ a minus b b1 नि जायगायाव नों माखौ लिरदो नैबे 3 खौ लिरदो b2 नि जायगायाव नैबे बिथांखौ लिरदो c1 नि जायगायाव सोरखौ लिरदो नैबे बिथां माने -7 खौ c2 नि जायगायाव नै बिसोरखौ जमा खनसेनो लिरदो बिसोरखौबो ब्रेकेटआव लिरदो बिसोर बिदा फंबाय साथामखौबो ब्रेकेटआव लिरबाय जों नै बिदिब्ला जोंखौ मा दिहुनथिनदोंमोन बिसोरो a आरो b नि मान बा a आरो b नि मान दिहुनोबा नों मा खालामगोन बिनि थाखाय नों मा खालामदो बेजों खनसे समान लिरदो बेजों खनसे समान लिरदो आरो बेखौ मानो लिरनो हायो मिथिगौना नोंसोरो बेजों बे मोनथामबो गावजों गाव समान बियो बेजोंबो समान बेजोंबो समान बेबो बेजोंबो समान बेजोंबो समान बेबायदिनो बेबो बेजोंबो समान बेजोंबो समान ओंखायनो जों मा लिरनो हायो बेखौ बेजों समान लिरनो हायो बेखौ बेजों समान लिरनो हायो ओंखायनो जों मा लिरसिगोन therefore 2a minus b equal to -7 लास्टनि जों खनसे लिरना लादो प्लस 3a minus b प्लस 2 आरो बेजोंबो बेखौ खनसे समान लिरनोसै आङो नोंसोर दानखौ सानजाब आदब फर्मुलायाव मोनबोदोंमोन ना आं नोंसोरखौ फोरोंखादोंमोन प्लस 2 होमबा मा जागोन नायदो बियो नैबे बिथांखौ साथाम मानसि दं बे साथाम मानसिजों बे सानजाब जागोन माल्टिप्लाइ जागोन नैबे सानै मानसिया नैबे -7 जों माल्टिप्लाइ जागोन बेजों माल्टिप्लाइ खालामना मोननायखौ आं बिथिं लिरनोसै होमबा 2 जों -3 जों माल्टिप्लाइ जाबा मा मोनो 6थायै जायो 2 जों -b जों माल्टिप्लाइ जाबा मोननैबो जागोन 2 जों +2 जों माल्टिप्लाइ जाबा मोनबेसे जागोन मोनब्रै जागोन थिग बिदिनो बे a आ बेजों माल्टिप्लाइ जाबा 7a जासिगोन नै -7a -b जों -7 जों माइनास जाला बियो प्लास जासिगोन बुजिबायना माइनासजों माइनास सानजाबबा प्लास जायो बे सिनखौ नोंसोरखौ जाहाथे कनफिउस जाया बेनि थाखायसो बोदों दै बा 3 जों -3a जों -9a 3 जों नैबे -b जों -3b प्लस 3 जों +2 जों +6 जासिगोन सानजाब जाजोब्बाय आरो सानजाबनायखौथ' नोंसोर रोंखायो बा 7 नैबे -7 जों a जों -7a जासिगोन प्लस b जों प्लसजों माइनासजों मा जायो माइनास जाखायोना बिदि मोनबाय जोङो दानिया नायदो आं बेखौ खालामना लाग्रोनि बिनि उनाव आं नैबेखौ खालामगोन नोङो a आरो b नि मान दिहुननांगौ नालाय a b खौ नों बिथिं लाखिदो a गैयि b गैयिखौ नों बिथिं गारहरदो अके होमबा नों मा खालामनांगोन नैबेखौ बिथिं लांजोबदो -7a खौ नैबे a गोनांजों खाथियाव लांदो +7b खौ नैबे b गोनांनि खाथियाव लिरदो बेनिफ्राय +4 खौ नै बिथिं लांदो होमबा नैबेखौ आं बिनि खाथियाव लिरफैखानोसै -7 मोनथ' बियो +7a जाबाय नै बिनि खाथियाव लिरफैबाय दानिया नैबे दङ -2b दङ बिनि खाथियाव नैबेखौ लिरफैबा मा जागोन बियो -7b जाबाय बेनिफ्राय नैबे +4 खौ बिथिं लांबा मा जासिगोन -4 जासिगोन होमबा बिसोर सानैजों बावहाय मोनबेसे a दङ गासै 6था a दं बावहाय 7था a दं बिसोर मोननैजों माइनास जालायलायगोन होमबा 7थानिफ्राय 6था a थाङोब्ला मोनसे a थाबावगोन बिसोर मोननैजों मा जागोन लोगो जागोन बाव मोननै b दं बावहाय 7था b दं गासै 9था b जासिगोन बिथिं नोंहा -4 थाबाय बेखौ नाम्बार 3 होना लादो जों बै सिगाङाव नाम्बार 1 नाम्बार 2 होदोंमोन ना ओंखायनो बेखौ नाम्बार 3 बेखौबो बिदिनो लिरदो नैबे -7a खौ बिथिं लाबोयोब्ला +7a इनि खाथियाव लिरफैखाबाय जों बिनि उनाव सोर दंमोन -3b बे 3b नि जायगायाव नैबे +7b खौ लिरफैदो -7b मोन नालाय प्लास जाफैबाय बियो +6 मोन बैथिं बारहोबा -6 जासिगोन बा नै बिसोर सानैजों लोगो जानाय नङा मानो होनबा माइनास आरो प्लास नालाय 9था a जों 7था a जों
9था इनिफ्राय 7था इखौ गारोबा मोनबेसे थाबावगोन नैबे माइनास गोनाङा मोननै ए थाबावगोन बिसोर सानैजोंबो लोगो जानाय नङा बिसोर सानैजों लोगो जाया मा जागोन 7था बिनिफ्राय मोनथाम बि गारहरबा मोनबेसे थाबावगोन मोनब्रै बि थाबावगोन होमबा सोर मोनब्रै बि थागोन नैबे प्लासनिया थागोन माइनासा फिसासिन नालाय होमबा नै बिदि होनबा बेखौ नोङो नाम्बार 4 होना लादो अके दानिया नों मा खालामदो ए आरो बिनि मान दिहुननो हासिगोन दै नाथाय ए आरो बिनि मान दिहुननो थाखाय नोंहा मोनथाम फर्मुला दङ माने मोनथाम मेथड दङ मा मेथड आं खिन्थाफिननि नोंसोरनो जोङो मोनबोदोंमोन फार्स्टआव 3.3 आव 3.2 आव 3.2 आव जों मा मोनदोंमोन फज'स्लायनाय आदब जायखौ जों साबस्टिटिउसन मेथड होनना बुङो आरो जों 3.3 आव मा मोनबोखो खोमोरनाय आदब जायखौ जों इलिमिनेशन मेथड होनना बुङो बिनिफ्राय जोङो 3.4 आव मोनबोबाय सरि 3.5 आव जों मा मोनखो खोमोरनाय आदब जायखौ जों सरि दानखौ सानजाब आदब जायखौ जों क्रस माल्टिप्लिकेशन मेथड होनना बुङो नों जायखिजाया मोनसेखौ बाहायनो हागोन बेवहाय मानो होनोब्ला बिसोर बुङाखै जे खोमोरनाय आदबजों दिहुन फज'स्लायनाय आदबजों दिहुन दानखौ सानजाबजों दिहुन दे आर नट आस्किं बाय दा method of cross multiplication method or substitution method or elimination method so you can use any one ओंखायनो नों जायखिजाया मोनसे मेथड बाहायदो आं बावहाय नोंसोरनो फज'स्लायनाय आदब बाहायनोसै बा फज'स्लायनाय आदब बाहायनोब्ला नोंसोरो माब्रै फज'स्लायनाय आदब बाहायनांगौ आं नोंसोरखौ अलरेडि फोरोंखाबाय नोंसोर जुदि नायनोब्ला बे भिडिअनि डिसक्रिपसननि गाहायाव लिंक मोनगोन फज'स्लायनाय आदब बाहायनोब्ला नों मा खालामदो नैबे जायखिजाया मोनसे समानथायनिफ्राय from 3 इंलिश मिडियामफोरना लिरदो ए नि मान दिहुन नङाब्ला बि नि मान दिहुन ए नि मानखौ दिहुन ए नि माना गोरलैसिन जागोन ए नि मान दिहुनोब्ला मा खालामनांगोन नैबे 9b खौ बैथिं बारहोनांगोन होमबा ए नि मान दिहुनना लाबाय जों नै बिथां दंखायो दे समानथिनि बिथिं नैबे बिथाङा दंखायो बेखौ बैथिं बारहोबा सोलायसिगोन सिना बे जाबाय ए नि मान मोनगोन बे ए नि मानखौ बबेनिफ्राय मोनदों नैबे 3 निफ्राय मोनदों बे ए नि मानखौ नोङो बहा फज'दो नैबे नाम्बार 4 आव फज'दो अके देयरफर 4 इमप्लाइज माने 4 खौ जों लिरफिननो हायो होननाय जादों आं गुसुङै लिरबाय दे 4 इमप्लाइज माने 4 खौ जों लिरफिननो हायो 4 आव मा दङमोन -2a + 4b = -6 दङमोन होमब्ला ए नि जायगायाव सोरखौ फज'नो हायो नैबे बिथांखौ फज'नो हायो मा बिलाय -4 + 9b नैबे ए नि जायगायाव ग्रोब जों बेखौ फज'नो हायो मानो होनबा बियो माने जादों ए नि जायगायाव नैबेखौ फज'नो हायो बिनि जायगायाव बेखौ फज'नो हायो होननाय जादों नालाय प्लासआ प्लास 4b आ 4b बिथिं मा दङ -6 दङ बयबो बुजिबाय जानांगौ आं एसे सर्टै फोरोंबाय बेखौ बिनिफ्राय ए नि मान दिहुनना लाबाय बे ए नि मानखौ बहा फज'नांगौ नैबाव फज'नांगौ बावहाय नों लिरदो जिहेतु ए नि माना बेसेबां -4 + 9b बेखौ लिरनो दाबाव होमबासो नोंसोर बुजिगोन ना नैबे ए नि जायगायाव बेखौ बोरै लिरनो हाखो नैबेनिफ्राय बिनि थाखाय लानो हादों आरो ब्रेकेट बोखारबाथ' मा जायो नोंसोर मिथिखायो सानजाब जायो माल्टिप्लाइ जायो होमबा -2 जों -4 जों सानजाब जाबा +8 -2 जों प्लास जों -18b मा दंखायो नै 4b आरो बिथिं मा दंखायो -6 नोंहा सोरनि मान नांगौ बि नि मान नांगौ दे ओंखायनो आं बि गोनांखौल' बिथिं लाखिनोसै बि गैयिखौ बैथिं गारहरजोबसै होमबा बिथिं नै -6 आरो बे +8 दङ बेखौ आं बैथिं आलासि सानलांसै आलासि सानलांबा बे -8 जासिगोन बिसोर सानैजोंलाय मा जागोन बिसोर सानैजों बुलायलायगोन माब्रै बुलायलायगोन माने 18b निफ्राय 4b खौ गारहरनांगोन आं होमबा 18था बिनिफ्राय 4था बि गारहरोबा बेसेबां जागोन 14था बि थाबावगोन ना नैबेयावहाय 14था बि थाबावगोन नोंसोरथ' मिथिखायो बिसोर सानैजों लोगो जागोन बेवहाय 6था माइनासानो 6था दङ बेवहाय माइनासानो 8था दङ बिसोर लोगो जाबा माइनासा 14था जासिगोन बिथिंबो मोनसे माइनास बिथिं मोनसे माइनास दानदो बिखौल' लाखियोबा नैबे 14आ बिथिं रानग्रा जाहैसिगोन देयरफर बि नि मानखौ बेसे मोनसिगोन नोङो 1 बे बि नि मानखौ नोङो नैबाव फज'दो होमबानो सोरनि मान मोनसिगोन ए नि मान मोनसिगोन देयरफर ए = मामोन
नैबेमोन ना नैबे a इक्वल टू -4 + 9 बे नैबाव मोन्दोंमोन ना बेनि जायगायाव जोङो फजनसै ओंखायनो आं खनसे लिरना लाफिनबाय b नि जायगायाव फजदो 1 ब्रेकेट बोखारदो सानजाब जाबाय माल्टिप्लाइ जाबाय बिसोर सानजों बुलायलायगोन बावहाय माइनासा मोनब्रै दङ बावहाय प्लासा 9था दङ माने 9थानिफ्राय मोनब्रै थाङोब्ला जोंहा मोनबेसे थाबावगोन प्लासा मोनबा थाबावगोन बेनो आरो a आरो b नि माना बेबायदिनो दिहुननांगोन नोंसोरो दानिया जोङो नाम्बार 2 खौ सल्भ खालामसै नाम्बार 2 आव आं गिबियावनो इंलिश मिडियाम कुइसन्सखौ फरायग्रोनि for which value of k will the following pair of linear equations have no solution बे मोननै समानथाय बिनि थाखाय सोंदों बानाय बर' मिडियामनि कुइसन्सखौबो k नि मा माननि थाखाय गाहायनि हांखोआरि समानथाय जराया मावफुंथाय थानाय नङा नैबे समानथाय जरानि मावफुंथाय थानाय नङा होमब्ला माला मावफुंथाय थानाय नङा नो सल्युशन माला जायो नैबे कन्डिशनाव a1/a2 इक्वल b1/b2 नट इक्वल c1/c2 बेफोर फर्मुलाखौ नोंसोर बिराद एकदम गोसोआव लाखिनो हानांगोन माने गोसोआव थाथारनांगोन आरो होमब्ला मावफुंथाय गैया होमबा नैबे जानांगोन बर' मिडियामनियाबो नायना लाखा स' नाम्बार 1 खौ जेरै खालामदों बेबायदिनो गिबियावनो बेखौ लिरना लादो होनाय समानथायफ्रा इंलिश मिडियामफोरना गिभेन इकुवेशन्स आर होनना लिरना लादो बे जाबाय होनाय समानथायफोर स' बेवहाय a1 b1 c1 a2 b2 c2 नांगोन ओंखायनो नोंसोरो मा खालाम नैबे 1 खौ बिथिं बारहोग्रो बिथिं जेबो दोननाङा जेब्ला a1 b1 c1 नांगौ ना a2 b2 c2 नांगौ अब्ला बिथिं मोनसेबो दोननाङा बारहोजोबना ला आं बुंखाबाय थादों दे नोंसोर गोसोआव लाखि बे बाथ्राखौ सिगांनि भिडिअ'आवबो बुंबोदों आङो नैबे बिथां सानैखौ आं बिथिं बारहोनसै होमबा बिथां सानैया बिथिं बारोबा मा जागोन +2k आ जुदि आं बेखौ ब्रेकेटआव लिरोबा ओरै जागौमोन बियो नाय बे प्लास मोन ना बियो माइनास मा जाफैगोन 2k + 1 जाफैगोन बिथिं जेबो गैला 0 जाबाय जुदि बिसोर मोननैखौ ब्रेकेटआव लिरोबा आरो बिनि सिगाङाव मा सिन दं होनना सानना लाजायो प्लास होमबा बिथिं लाबोबा मा जाफैगोन माइनास अके ब्रेकेट बोखारलाय नोङो मा जागोन -2k + 1 आबो मा जागोन -1 जागोन जुदि नोंसोर बुजियाखैब्ला बे ब्रेकेटखौ होआब्ला अके बे +2k आ बिथिं लाबोबा मा जागोन -2k जागोन +1 आ बिथिं लाबोबा -1 जागोन बिथिं जेबो थाला 0 थाबाय बुजिबायना therefore a1 खौ जों नैबे फार्स्टनिफ्राय लागोन बेनिफ्राय a2 खौ जों बे सेकेन्डनिफ्राय लागोन नाम्बार 1 नाम्बार 2 होआबाबो जासिगोन a1 आ x जों थाफानाया सोर नाम्बार 3 b1 आ y जों थाफानायखौ नों दायो जेबो नुवाखै दासान जेबो गैया बावलाय दासान बेवहाय 1 दंफायो हारसिं थानाया c1 जागोन c1 आ सोर बिलाय -1 प्लास बा प्लास माइनास बा माइनास बेफोर प्लास नालाय ओंखायनो जों प्लासखौ लिराखै a2 x जों थाफानाय 2k - 1 b2 y जों थाफानाय c2 x जोंबो गैया y जोंबो गैया नै बिसोर मोननैया माने 2k - 1 आ ओके होमब्ला मा होनदोंमोन समानथाय जरानि मावफुंथाय गैया होनना बुंदोंमोन जेहेतु मा गैया मावफुंथाय गैया मावफुंथाय थानाय नङा होनदोंमोन दै इंलिश मिडियामफोरना लिर सिन्स देयर इज नो सल्युशन ओंखायनो जों मा लिरनो हायो देयरफोर जों मा लिरनो हायो नैबे बाथ्राखौ लिरनो हायो जेब्ला समानथाय गैया मावफुंथाय गैया नो सल्युशन होनना बुङो अब्ला जों बेखौ लिरनो हायो आं नोंसोरनो खिन्थाखांबाय होमबा फज'दो a1 नि जायगायाव नैबेखौ फज'दो a2 नि जायगायाव नैबे बिथांखौ लिरदो b1 नि जायगायाव सोरखौ लिरदो 1 खौ लिरदो b2 नि जायगायाव सोरखौ लिरदो k - 1 खौ लिरदो c1 नि जायगायाव जों माखौ लिरनांसिगोन -1 खौ लिरनांसिगोन जिहेतु जोंहा -1 नालाय c1 आ c2 नि जायगायाव नैबे बिथां नै दानिया मोनसे खोथा जाहैबाय बेजों समान खिन्थु बेजों समान नङा होननाय जादों k नि मान दिहुननांगौ जोङो सोरनि मान दिहुननांगौ k नि मान दिहुननांगौ नाथाय k नि मान दिहुनोब्ला नोङो बिसोर मोननैजों हागोन ना हाया नों सिन्था खालामगोन
बिसोर मोननैजोंनो हागोन दै जोंनो नैबेखौ नाङा जों नट इकुवेल समान नङा होननायखौ जोङो लानांला दायो नै बिसोर मोननैजोंल' समान जिहेतु मोनथामबो समान मोनब्ला जों दहायनि बायदि लागौमोन खिन्थु दानियाथ' नैबे मोनसेया बेजोंबो समान नङा बेजों समान नङा माने बेजोंबो समान नङा ओंखायनो जों नैबेखौ लाला नै जिहेतु बिसोर मोननैजोंल' समान ओंखायनो जों बिसोर मोननैखौल' लासिगोन बुजिदोंना बयबो जुदि मोनथामबो समानब्ला जों दहायनि बायदि लागौमोन आरो बेजों खनसे समान बेजों खनसे समान ओमफ्राय जों केनि मानखौ दिहुननांगौमोन बावहाय जों बेखौ नैबिदिल' लागोन मानो होनबा बिसोर मोननैजोंल' समान बेजों समान नङा होननाय जादों होमबा मा जागोन बेजों दहायनि बायदि सानजाब जासिगोन सानजाब जाबाय नै बिसोरजों बेजों सानजाब जाबाय दै बिदिनो बे वानाबो बेजों सानजाब जागोन वानजों सानजाबाथ' नों बेखौ मोनफिनखागोन ना बेखौ बिथिं लाबोदो होमबा बिथिं लाबोबा मा जागोन बेयो माइनास जाफैबाय नै बेखौ बैथिं लांदो नोङो बेखौ बिथिं लांबा मा जागोन बिथिं -1 दंखायो +3 जाफैसिगोन बिसोर मोननैजों बुलायलायगोन बाव मोनथाम के दं बाव मोननै के दं होमबा मोनसे के थाबावसिगोन बुलायलायबा बिसोर सानैजों बुलायलायगोन मोनथामनिफ्राय मोनसे थांबा मोननै थागोन देरफर केनि मानखौ जों बेसे मोनखो 2 मोनबाय अके बुजिबाय जानांगौ स' नाम्बार 2आ बेखिनियानो बे जोबोद गोरलै जों दानिया नेक्स्ट नाम्बाराव थांसैलाय स' नाम्बार 3आव दङ for what value of p the system equations px minus y equal to 2 6x minus 2y equal to 3 has only one solution आंनाव बर' मिडियामनि गोदान बिजाब गैया ओंखायनो सिगांनि बर' मिडियामनि बिजाबाव नैबे 1 आरो 2 सिमल'मोन दायो नैबे आपडेट जानानै ओंखारनाय बिजाब बेवहाय माखासे कुवेसन्सफ्रा एड जादों ओंखायनो आं इंलिश मिडियामनि कुवेसन्सखौल' बेवहाय नोंसोरनो खिन्थानो हासिगोन जायखिजाया आं बर'नि बुजायनो हानिनाय पिनि मान दिहुननांगौनो जोङो नैबे मोननै समानथाइनिफ्राय बे मोननै समानथायाव मा होनो अनलि वान सल्युशन माने मोनसेल' मावफुंथाय दंनो अके माने एखुथा मावफुंथाय दं होनना बुङो बर'नि बेखौ होमबा माब्ला एखुथा मावफुंथाय थायो माला अनलि वान सल्युशन थायो आं बेखौ नोंसोरनो गिबियावनो खिन्थाग्रोनि नाय जोंहा अनलि वान सल्युशन जायखौ जों एक्जेक्टलि वान सल्युशन जायखौ जों एखुथा मावफुंथाय दं होनना बुङो बे माला जायो जेब्ला नैबे कन्डिशना जायो माने a1/a2 नट इकुवेल टु b1/b2 अके नाय नोंसोरो आं नोंसोरनो जुम खालामना खिन्थानि जेब्ला नैबे कन्डिशना जायोना बे कन्डिशना जायोब्ला जोंहा एक्जेक्टलि वान सल्युशन होनना बुंदों माने अनलि वान सल्युशन थायो मोनसेल' मावफुंथाय थायो दे गोसोआव लाखि बे बाथ्राखौ स' गिबियावनो सिगांनि बायदिनो लिरना लादो होनाय समानथायफ्रा होननानै इंलिश मिडियामफोरना गिभेन इकुवेशन्स आर होना लादो px minus y equal to 2 आरो मोनसेया मा 6x minus 2y equal to 3 जों बावहाय a1 b1 c1 a1 a2 b2 c2 आ सोर जागोन बेखौ जोङो दिहुनगोन गिबियावनो बिनिखायनो जोङो मा खालामग्रोगोन नैबेखौ जों बेखौ बिथिं बारहोनोसै नैबे +2 नङा होमबा बे +2खौ जों बिथिं आलासि जानो लांसै आलासि जानो लांबा बिथिं -2 जाहैबाय बेयो बिथिं जेबो थाला बेबो बेनो बेखौ आलासि जानो लांबा बिथिं -3 जाबाय बिथिं जेबो थाला दानिया समानसिननि बिथिं जोंहा थाहैजोब्बाय बिस्राबो बिथिं थाहैजोब्बाय ओंखायनो जों बिनिफ्राय a1 b1 c1 लिरनो हासिगोन देरफर a1आ मा जागोन b1आ मा जागोन c1आ मा जागोन a1आ नैबे जागोन x जों थाफानाया a1 जागोन y जों थाफानाया सोर बेवहाय मा दङ -1 दं c1आ सोर जागोन x जोंबो गैया y जोंबो गैया माने -2आ जागोन बे जागोन a2 b2 आरो c2 a2आ 6 b2आ y जों थाफानाया सोर -2 आरो c2आ सोर -3 दानिया मा होनदोंमोन कुवेश्चन्सआव मोनसेल' मावफुंथाय दं होनदोंमोन दै माने अनलि वान सल्युशन होनना बुंदोंमोन ओंखायनो जों लिरगोन देयरफर जिहेतु मोनसेल' मावफुंथाय दं होननानै मोनसेल' मावफुंथाय दं since there is only one solution बेखौ लिरदों इंलिश मिडियामफोरना देयरफर बेवहाय देयरफर होनाङा दे देयरफर जों मा लिरनो हायो a1/a2 नट इकुवेल टु b1/b2 जोंहा जेब्ला जिहेतु मोनसेल' मावफुंथाय दं होनना बुङो अब्ला जों बेखौ लिरनो हायो दे गोसोआव लाखि आं दानि खिन्थादोंमोन ना नोंसोरनो
A1 होननाय लोगो लोगो नोङो सोरखौ लिरनो हासिगोन P खौ लिरनो हासिगोन A2 होननाय लोगो लोगो सोरखौ लिरनो हासिगोन 6 खौ लिरनो हासिगोन नट इकुवेल B1 होननाय लोगो लोगो -1 खौ लिरनो हासिगोन B2 होननाय लोगो लोगो माखौ लिरनो हासिगोन -2 जोंनाव सोरनि मान सोंदों P नि मान सोंदों बा P नि मान सोंदोंब्ला नों बे 6 खौ बैथिं बारहोनांगोन नैबे लागोथिं लांनांगोन नोङो माने -1/2 दंना बिथिं बे लागोथिं लांनांगोन बिनि सिगां नोङो नैबेखौ खोमोरना लाग्रोदो बेहाबो माइनास दं होमबा P खौल' लाखियोब्ला बे 6आ बैथिं बारबा मा जागोन नोंसोरथ' मिथिखायोना रानना जानानै थानाया बैथिं थांबा नै सानजाब जाहैयो गोसोआव लाखि होमबा 2 जों 6 खौ दानदो दानिया बेसे मोनगोन नों 3 मोनगोन 2 × 3 6 नङा होमबा बेसे मोनगोन 1 × 3 3 होमबा जोंहा P is not equal to 3 मोनबाय बिदिब्ला P नि मानखौसो सोंदोंमोन P नि मानखौसो सोंदोंमोन ना नोंनाव P नि मान दिहुन होननानै बुंदोंमोन जों मा मोनहैखो लास्टआव P is not equal to 3 थारमाने बियो मा होननाय जादों P नि माना 1 बो जानो हागौ 2 बो जानो हागौ बा 4 बो जानो हागौ 5 बो जानो हागौ जिखुनु जाया जानो हागौ -1 बो जानो हागौ -2 बो जानो हागौ -3 बो जानो हागौ नाथाय मा जानो मोनानो 3 जानो मोना होननाय जादों बियो दे P is not equal to 3 माने P नि माना 3 जानो हाया बाखिखिनि 1 दङ 2 दं 4 दङ 5 दं बा -1 दं -2 दं -3 दं बेखौ जानो हागोन आरो माने 3 नि अनगायै जेसेबांनो मान थानो हागौ बे गासिबो जागोन होनना बुंनाय जादों बियो अके बुजिबाय जानांगौ नोंसोरो होमबा लास्टआव लिरदो therefore P नि माना 3 नि अनगायै गुबुन अनजिमा जागोन ओके इंलिश मिडियामफोरना the value of P can be any number except 3 खौ गारनानै जिखुनु जाया अनजिमायानो P नि मान जागोन बेखौ होननाय जादों बियो गोसोआव लाखिदे जुदि P = 3 बा मा होननाय जागौमोन P नि माना 3 जागोन होननाय जागौमोन नाथाय P is not equal to 3 माने P नि माना 3 जानो मोना गुबुन जानो हागोन गुबुन अनजिमा जागोन ओके बेखिनियानो आरो दानिया नोंसोर नाम्बार 4 खौ नाय आं बुंनो हानि फाइन्ड द भ्यालु अफ k so that the following system of linear equation has no solution बाय मा होनना बिसोरो no solution होनना बुंदों जेब्ला no solution होनना बुङो बेखौ मारै खालामनांगौ नैबे नाम्बार 2 नि बायदि खालामनांगौ दे no solution मोना नाम्बार 2 नाबो माने मावफुंथाय गैया होननानै बुंदों मावफुंथाय गैया होनना बुङोब्ला नैबे नाम्बार 2 नि बायदि खालामनांगोन नोंसोरो ओंखायनो आं नोंसोरखौ खावलायबाय नोंसोर बे नाम्बार 4 खौ नाम्बार 2 नि बायदिनो खालाम जेबो टेनसन लानाङा ओरैबायदि गोरलै नाम्बार 2 आ जेरै नाम्बार 4 आबो बेबायदिनो ओके दानिया लास्ट नाम्बार फाइन्ड द भ्यालु अफ m such that the following system of linear equation has infinite number of solutions जों बेखौबो खालामखांबाय जोबनो गैयै मावफुंथाय दङनो जोबनो गैयै गावबागाव मावफुंथाय दङबा इनफाइनाइट नाम्बार अफ सल्युशन्स दङब्ला नैबाव मोनदोंमोन ना नै इनफाइनाइट नाम्बार अफ सल्युशन जोबथायैनि गोबां मावफुंथाय दङ बेजों एखे बियो नाम्बार 1 जों एखे दै नाम्बार 5 आ नाम्बार 1 जों एखे बेनिफ्राय नाम्बार 4 जों नाम्बार 2 जों एखे ओंखायनो आं नोंसोरखौ खावलायबाय नोंसोर बे नाम्बार 4 आरो नाम्बार 5 खौ बे सिगांनि नाम्बार 1 आरो 2 खौ नायनानै नोंसोरो बेखौ बानायना लादो ओके होमबा आं उननि भिडिअआव नोंसोरनो बे नाम्बार 3 आरो नाम्बार 4 नि जेसेबां कुइसन्स दं बेफोरखौ सल्भ खालामगोन बेनि थाखायनो नोंसोर जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे लेटेस्ट आपडेट मोनबाय थायो स' आंनि बे भिडिअखौ नायनायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय गोजोन्थों